खुगा मेथाइया बेयो जाबाय फक कालचार बा फक टेल बेवहाय गोजाम गोजाम जोंनि जि थासारिफोर एबा हारिनि जि डिस्टिंक्टिभ मोनसे कालचार जोंहा जायखौ बुङो मारायजों गोरोबै दा बेवहाय खुगा मेथाइ खनग्राया आरो खुगा मेथाइखौ जायफोर भिडिअ बानायदों बिथांमोना खुगा मेथाइ होननाय लोगो फक होननाय लोगो लोगोनो बेबायदि माखासे जिनिसफोरखौनो दिन्थिखागोन दा बेखौ लानानै आं बारा कन्ट्रभारसि जानांगोन होननानै साना खालि जेब्ला बबेबा मोनसे जिनिसखौ खनगोन एबा बबेबा मोनसे जिनिसखौ भिडिअ बानायगोन बेवहाय बेखौल' नायनांगौ जों माबा मोनसे बुंनो थांनायाव जाहाथे समाजाव माबा मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट गोग्लैया आरो आदारवाइज फल्क कालचाराथ' बिदिनोखा सिगांनि जोंनि रायजो जानाय समनि बाथ्राफोरखौ बुङोबा जोंनि माखासे खोथा बाथ्राफोरा जंखायलायनानै मेथाइ खननाय मानाय जोंनि हारिमुआव सिगांनिफ्राय सोलिबोदों दा पार्टिकुलारलि बबेखौ लानानै कन्ट्रभारसि आं मिथिया आदारवाइज फक कालचारा जोंनि अराय सम जोंनि हारिनि जि मोनसे गुबै जि थासारि बेखौ दिन्थिबोदों दा बेखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै लाखिनांगोन आरजाथावै मेथाइ आखु दिन्थिनाय आरो आरजाथावै भिडिअ गान मेथाइ बिखौ आङो दुखु मोनो जाहाथे जोंनि जायफ्रा भिडिअ बानायो फिल्म बानायो एलबाम बानायो बिथांमोना जाहाथे नोजोर होयो जे जोंनि हारिया मोनसे स्ट्रिक्ट कालचार आरो कास्टमनि गेजेरजों फैनाय हारि दा मार्केटिं खालामनायनि नामाव कमार्शियेल खालामनायनि नामाव जाहाथे नांनायनिख्रुइ बांसिन लिमिट बारनानै खालामा बेखौ आं खावलायगोन गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि बे रादाब बुथुमगिरि बयनिसिम खुलुमबाय आं बे मेथाइखौ आंनो लिरदोंमोन 1972 मायथाइयाव अब्ला आं क्लास 10आवमोन क्लास 10आव फरायनाय बे समावनो आं बे मेथाइखौ लिरदों आरो लिरनाय बिनि कनसेप्टखौ मोन्दोंमोन आं आइनिफ्राय आंनि आइनि मुङा जंकि दैमारि आरो मार्टिनाबो मुं दङ निक नेम बिथांनिफ्राय बै समाव बिथाङा बे मेथाइआव जिखिनि घटना जादों बे गासैबो घटनानि बे आइयानो हाखिदों थारमाने बै समाव हयथ' हिन्जावसाफ्रा खमखाय गासै सेंग्राफोरा बेखौ नोजोर होदोंमोन खिनो हासुनो थांनोबो सम गैयामोन जेरावबो बेखौ नेबाय थायोमोन लांखारनो बेफोरखौ आइया आंनो सोब फ्रि बुंलांदोंमोन माबायदि जमदोंमोन माबायदि दंफां सायाव गाखोनानै आइखौ नेबाय थादोंमोन बेफोरखौ सोब खोन्थालांदों आरो आइया बेफोर कनसेप्टखौ लानानै आङो बे मेथाइखौ लिरदों माखो 1972 मायथाइयाव अब्ला क्लास 10आव जिहेतु नोंथाङा लिरनायनि उनावहाय ना सिगाङाव बेखौ मिथिला नाथायबा धीरेश्वर बर'नि जितु बिमला इउटुब बे लिरनायथ' बहुद उनाव बे इउटुबाव जेब्ला होबाय मेथाइखौ अब्लानिया बे मेथाइखौ बिथाङा बबेनिफ्राय मोन्दों आं बेखौ मिथिया आंनिफ्राय लाङाखै आरो बै समाव जोंहा मोनसे लाइमोन आफाद दङमोन ना बे लाइमोन आफादफोरावनो बिथाङानो बे मेथाइनि थाफ्लियाव बना बे मेथाइनि सुबुं मेथाइनि प्रथम खनगिरिया बिथांमोन हरेन बर' फंबायानो बिनि बहुत आगोलाव बिथांमोना जिथुनाखि इउटुबाव होदोंमोन नोंथांनिफ्राय माबाफोर बिहरदोंमोन नामा जेबो बियाखै आं बिथांमोनखौ बिब्दि माबा बियार्टा ना माबा बेफोराव रेकर्डिं खालामगोन होनना बुंनायखाय आं खनसे थांदोंमोन धीरेश्वरखौ आं कालाइगावआव लोगो हमनानै बुंदों नोंथाङाथ' बे थाफ्लिया बना जौ लोंनाय बे मेथाइखौ माथो नोंथांनि नामावसो खालामदों होनना खोनादों बे जेबो बुङासै आरो सिलसिल थाबाय जिहेतु बर'नि गेजेराव गासिबो आर्टिस्ट बिमलायाबो आर्टिस्ट होनना बुंदों आनैया ब्रह्मबो आर्टिस्ट बिसोरनि गेजेराव जिथुनाखि दाङाबाजि जानानै दान्थे बिदान्थे जादों मानो जानो गोनां बिनि सायाव मा साजेसन नांगौ आंथ' बे दान्थे बिदान्थे जानायखौ आं लुबैया आंहा बिमला बर'आबो आंनि सुथुर नङा धीरेश्वर बर' नार्जीयाबो आंनि सुथुर नङा गासैबो आंनि आफन दाबो थांबाबो जों साहा लोंलायगोन रायलायगोन लोगो मोनलायगोन आरो धीरेश्वर बर' नार्जीयाबो बायदिसिना लिरनाय बायदि माहाबा डिक्सनारि बेफोरनि सोमोन्दै बाथ्रा सावरायो बेफोरखौ बुङो दा बेफोरखौ लानानै जों गाहामबो नाङो सावरायनानै जों जाय जेरै हागौ हारिखौ बोखांनो सेस्था खालामनांगौ दायो जिहेतु आनाय ब्रह्म आरो बिमला बा धीरेश्वर बिथांमोननि गेजेराव बिराद नांलायनाय सोमजिदों बिसोरनि नांलायनायखौ माबायदि सलुसनाव लाबोनायखौ नाजागोन आं थारमाने बिथांमोननि बे नांलाय खमलायखौ एसेबां समाया बे हयभ जगताव बे माब्लाबाबो समायना गनायजाथाव नङा होनलाय बे बुजा फरानि गेजेराव जों सोरबा सासेबो माहाय जेननांगोन सोरबा सासेबाबो माहाय गोजौआव थागोन मेथाइया जिहेतु खुगा मेथाइखौ जिहेतु बयबो खननो हायो होननानै बुंदों बे बेलायाव मोननैबो थाथों ना मोनसेखौ दामनानै मोनसेखौ लाखिनांगौ मा बुं
बिथाङाथ' बे जाय खनदोंमोन जाय बाबा जायनि सायाव कमप्लेन होदों बिनि सायावनो अधिकार थागोन बियो बिथाङा सोरखौ ना बे बिनि राइटारा थिरेसार बर'आनो जाथों बेयावबो आंहा आपत्ति गैया आंनो सनमान नाङा ना सनमानखौ लानानै आंहा उदै बुङा माने बे थापिकुना जौ लोंनाय जिथु स्क्रिप्ट बे स्क्रिप्टआ गुबै सोरजिगिरिया नोंथाङा आंनो बेखौ आं दासि बुङो खिन्थु आंखौ बिथाङासो मिथियो बिथाङा बोरै मोनखो आं बेखौ मिथियाना बिथाङा गायथिङोमोन ना बिथांनिफ्राय हयथ' मोननो हागौ नोंथांनिसिम थांगासिनो दङ एक्सुवेलि बे गोदोनि माबाखौथ' जों सेफायनो हाया खिन्थु दानि मोजांखौबोथ' मोजां मोननायखौबोथ' जों नायहरनांगोन बे सिस्टारा बनायदों दानि सेंग्राफोरनि जिथुनाखि एटिटिउड मोजां मोननाय आखुथाय माबा बायदिसिना दङ बेखौ लानानै बिथाङा फिउजन खालामदों बेयाव जेबो आपत्ति गैया खालामनांगौ जोंनि हारियाबो माहाय गोसो बोनांगौ एकदम मडार्न टाइपआव थाबाय थाबाबोथ' जायाना जों माहाय आप टु डेट जानानै जोंबो आवगायलांनांगोन बेखौ आङो हास्थायो आरो आंनि साननायाव रायजोफोरा बेफोरखौ लुबैयाखै जिहेतु गोदोनिखौ गोदोनि थानो नांगौ दानिखौ दानि गोदानैखौ खननो होदों जिहेतु उदाहरन होदों आलायारनखौ जुदि फक डान्स माबायाव जुदि खनोब्ला माबोरै मोनगोन रायजोफोरा खोनासंनो चाइनाया बिथांमोना ज' जानांगौ हायोब्लाथ' खमा समा होलायनो हाबा बांसिन मोजां खारन जोंनि खोथायानो फैयाखै दा केसनि खोथायावसो जाबाय थादों बिसोर सावरायना लाग्रोनांगोन हयथ' अनेकबोथ' रागा जोंनानै बुंनोबो हागौना हयथ' बिसोर सावरायनायनि गेजेराव बुजा फरा जानायनि गेजेराव सलुसन जानायखौ आं लुबैयो आरो दाङाबाजि जाना दाथाथों आरो नोंथांनि बायदिब्ला गोदान मेथाइ दा गोदान ओंखारनायखौ लाखिनांगौ ना लाखिनाङा गोदान ओंखारनायखौ आं लाखिनायखौबो आं बाजायाखै खारन रायजो राजाफ्रा मोजां मोनदों जेथिया इयुनाबो मोजां जायो होननानै रायजोफ्रा आब'खौ आब' होनदों बे बाव खनगिरिफोरनि प्रनाउनसिएसननि सायाव निर्भर खालामगोन आरो बियो बे खुगा मेथाइ लुक'संगित होनना बुङो बेखौ सुबुं मेथाइ बे मेथाइखौ लानानैनो दायो दाङाबाजि जादों बिदि जानायखौ जों गाज्रि मोनदों बे मेथाइखौ जों मोनसे गुवाहाटी अनातार केन्द्रआव मथा मथि आंहा गोसो गैया तारिखआ हयथ' 87निफ्राय 90 भितराव जों मोनसे लाइमोन आफाद प्रग्राम गानायमोन बेहाय बे समाव बे मेथाइखौ लंकेश्वर सार दैमारि सारा आंखौ फोरोंनानै बे मेथाइखौ गायहोनायमोन बेहाय बे समावनो जों नाटकबो खालामनायमोन नाटकनि गेजेरावबो आं मोनसे बर' मेथाइ गायनायमोन गतिके बे मेथाइआ दा थिरेसार लिरनायखौ आं मिथिया हयथ' बे बेलेग लिरनोबो हागौ खिन्थु माबाफोरा एखे सार लिरनाय आरो थिरेसार गायनाय गतिके बेखौ सानदों आं बेखौथ' आं मिथियो जिहेतु लंकेश्वर दैमारि सारा आंखौ बे मेथाइखौ फोरोंनानै लाइमोन आफादा आंखौ गायहोदो बिदिहाय आं लंकेश्वर सार दैमारि सारनिसो बे मेथाइआ नंगौ होनना मिथियो मेथाइखौ सारानो आंखौ लंकेश्वर सार दैमारियानो लांनानै आंखौ फोरोंबाय जिहेतु बे हाइ स्कुलाव जिउनाव आं एसे मेथाइ खननायमोन अनातार केन्द्र आं बेयावहाय गायनायनि सिगां बिमलानि मेथाइ ओंखारग्रोदोंना नोंथाङा खनग्रोदों आंथ' बेखौ आंसो गायनायमोन आं बिमला बायद' गायनायखौ आं खोनायाखै आं बिभिन्न' प्रग्रामाव आंखौ गायनो हायो अडिअ केसेटबो दङ बे मेथाइआ बे उनाव जानो हागौ बेखौ मिथिया आं खोनाखायो आं रेडिअ' आर्टिस्ट नङा थारमाने आं जास्ट ओरै हाइ स्कुला जिबनाव बे खाथि खाला फांसनफोराव आंखौ गायहोनायमोन लिंनानै आरो आंनि मेथाइखौ बिराद मोजां मोननायमोन खिन्थु बे जिथुनाखि टिउन आंनिया माहाय बेलेग आंनिया माहाय स्पिड जायो मानसिफोरा बिराद सापर्ट खालामो बे मेथाइखौ आरो आं जिखुनु बाथौ धर्म लुम्बि बेफोराव बहुत गायदों बे मेथाइखौ आं दासो मेथाइ गायनायखौ आं गारदो थारमाने बेथ' नोंथारो बिथाङा लिरनानै आंखौ गायहोदो बिथांजोआ खननाया होमबा बेसेबां सैथो बा बेसेबां असैथो नङा दा जों मिथियो जे जिथुनाखि सुबुं मेथाइ खुगा मेथाइ बयबो गायनो हायो बेहायथ' बुंनो गोनां जेबो गैया हयथ' सोरबा माहाय मोननैसो शब्द सोलायनाबो गायनो हायो बेवहायथ' ओरै हेंथा जेबो गैया खिन्थु दा बै बिमला बायद'आवबो गायदों बेखौ जोंहा बुंनो गोनां जेबो गैया दा नायना ब्रह्म गायदों बिथांखौबो जों जेबो माने गाज्रि बुंनो हाया जिहेतु बयबो गायनो हायो दायो बे समयसाया मानो सोमजिखो बेसो आसल खोथाया बिदि जानाङामोन गावनि गेजेराव
बे समस्या जाहाथे बिदि जाया जाहाथे सल्भ जायो जाहाथे बुझापरा जायो बेखौ सानदों आरो आं बेखौ लानानै दाङाबाजि जानाङा बे गावनि गेजेराव एसे हामानो लायो मालाया जोंखौ मिनो आं खावलायदों बिथाङाबो जाहाथे बेखौ कनसिडार खालामनांगो आरो जाहाबो आनाया ब्रह्मबो बिथांखौ माने कनसिडार खालामनांगो सानैजों माइ बुझापरा जानानै बे समस्याखौ जाहाथे सेफायब्ला जों बिराद गोजोननाय मोनगोन बिथांमोना आयेननि राहा लागोन होननानै माने गले गले ओंखारबाय थादों ना बेखौथ' आंबो खोनादों दा बिदि जानाङा आयेननि बेबस्थायाव थांबाथ' एसे माने गाज्रि नुयो गावनि गेजेरावनो नांलाय खमलायखौ जों हास्थायाखै खिन्थु मोनसेल' खोथा बिथांमोना जि बुंदोंबाबो दायो मोनसे बुझापरा प्लेटफर्माव फैनानै बे समस्याखौ सेफायबा जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो बेल' आंनि हास्थायनाय